खुलुमबाय लोगोफोर बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय माखासे गोनांथार खौरां। अन्नानै भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दं मुंदांखा बयजोंबो मिथिसारजानाय इउटुबार इंलिश मेकारनि बाखनायथाव खामानि। बिथाङा माखासे सान सिगां सासे दुखुथिया पेरालाइसिस बेरामिनि फाहामथाय होनो ससियेल मिडियायाव रां अनसुंथाइ बिदोंमोन। बिथांनि रां अनसुंथाइ बिनाय लेखा मुंदांखा फेस्ला बयखौबो रंजाखां होग्रा इउटुबारनि रोजा रोजा अनसायारिफ्रा गोबां रां डनेसन हरदों। इंलिश मेकारआ फोरमायनाय लेखा 24 घन्टानि गेजेरावनो गासै 2,07,078 रां मोननो हाना दुखुथिया बेमारिखौ फाहामसालियाव फाहामथाय होनो थिसनबाय होनना मिथिहोयो। बिनि थाखाय बिथाङा बयखौबो साबायखर बावहरदों। माखासे सान सिगां कार्बि आंलंनि 12 बोसोरनि सुमिला रंहांफिखौ नगावनि रहायाव गंसे नखरनि बिफा फिसाज्लाया खारसि बिरसि इनायै बुथारनाया हादोरनाङै संखिखांहोदोंमोन। दुखुथिया बे गथ'नि नखराव मैया खौरां लाहैदों गोख्रों आइजो दैदेनगिरि अनजालि दैमारिया। बिथाङा दुखुथिया नखराव नुजाहैना खौरां लानायजों लोगोसे सुमिला रंहांफिनि सावगारियाव बिबार बावो। लोगोसे नगावआवबो दावबायना जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो नगाव पुलिस थानासिमबो आगान हैना दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो सावरायदों होनना मिथिहोयो। मोनानि कार्फिउखौ 7 मेसिम बारायबावबाय। मे दाननि 1 खालार अदेबानि दिनैसिम होनाय मोनानि कार्फिउखौ बारायबाय होनना मिथिहोदों आरो बे समखौ 7 मे अक्ट'सिम फोलावबाय होनना फोसावबाय। रुस हादरनि मोनसे आजब खौरां। 23 बोसोरनि आइजोआ सा 11 गथ'नि बिमा जाबाय। आरोबाव दाबो 105 गथ'नि बिमा जानो सिमां दं होनना मुलुगनि खौरां बिजोङाव गोसारदों। सिगांनि समाव जथाय नखर एबा गेदेर नखर दंमोन। बांसिन बिमा बिफायानो 8 निफ्राय 10 गथ' जोनोम होयोमोन। नाथाय समजों लोगोसे गेदेर नखर दानाया खमायलांबाय आरो गोबां बिमा बिफायानो सासे एबा सानैल' गथ' लानाय जासै। थेवबो नाथाय बेनि गेजेरावबो माखासेया गेदेर नखरनि सिमां दाबो नुयो। गुबै जाथायखौ फोरमायनोब्ला रुसआव थानाय क्रिस्टिनाया 23 बोसोर बैसोआवनो सा 11 गथ'नि बिमा जाबाय। बेजों लोगोसे क्रिस्टिनाया फोरमायोदि बेहा 105 गथ'नि बिमा जानायनि सिमां दं होननानै। क्रिस्टिनाहा गथ'फोरनि फारसे जोबोद लोरबांथि दं, जायनि जाहोनाव बियो थांनाय 6 बोसोरनि सिगां सासे हिनजावसा गथ'खौ जोनोम होदोंमोन। बिनि उनाव बियो गुबुन सा 10 गथ'फोरखौ सार्जारिनि मददजों खालामो आरो इनावबो सार्जारिनि मददजों खालामगोन होननानै बुङो। क्रिस्टिनानि बायदिब्ला बियो दासिम रोखा खालामाखैदि बियो 105 गथ' लागोन ना लाया, नाथाय सा 10नि बारा गथ' लानो गोसो दं होनना फोरमायथिदों। मख'जाथावदि क्रिस्टिनानि फिसाया सासे कौटिपति फालांगिरि। फिसाय गालिबा बिजि क्रिस्टिनानि गासैबो सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिनि बे थांखिखौ मदद खालामदों होननानै फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनिफ्राय बंग फारसे थांनाय ट्राकनिफ्राय बोखांनो हादों 50 लाख रांनि गान्जा। गसाइगाव महकुमानि आसाम बंग सिमानि 30 नं राजा लामायाव मैया बेलासिनि रिंगासोआव सिमुलतापुर पुलिसा नायबिजिरनानै मोन 33 पेकेट गान्जाजों लोगोसे NL-01K 3294 नाम्बारनि गंसे ट्राक बोखांनो हायो। मख'जाथावदि सिमुलतापुर पुलिस थानानि असि पल लाल हिमिंग सिंआ मोनसे सिखाव सुलुंनि खौरां बायदियै श्रीरामपुर 30 नं राजा लामायाव नायबिजिरनानै बे गान्जा पेकेटफोरखौ बोखांनो हादों। गान्जा लाबोनाय ट्राकखौ 30 नं राजा लामानि दामरापारायाव ओरैनो थानायनि नुनानै पुलिसा सन्देह जानायाव गारिखौ नायबिजिरनानै गान्जाखौ बोखांनो हायो आरो गारिखौ थाना फारसे लाबोयो। गान्जाखौ सुनानै नायनायाव 534 केजि होननानै मिथिनो मोननाय जादों। गान्जानि बाजारनि बेसेना 50 लाखनिबो बारा होननानै पुलिसनि सुलुङा मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कर'नानि बेरेखा दावहा नांनो मददनि आखाइ बारायो सचिन तेन्दुलकारा। भारतनि देहा फाहामसालियाव अक्सिजेननि आंखाल जादों। बेखौ नोजोर खालामनानै भारतनि बारग' क्रिकेट गेलेगिरि सचिन तेन्दुलकारा अक्सिजेन सिलिन्डार बायनो थाखाय मदद होनो सिगांबोदों। सचिन तेन्दुलकार बिथाङा सिलिन्डार बायनो रांनि अनसुंथाइ लानाय वेबसाइटआव 1 कौटि रांनि अनसुंथाइ होयो गेलेगिरि बिथां सचिन तेन्दुलकारा। कभिडनि नैथि दोहौआ जोंनि सावस्रिनि रैखा खालामनाय गोख्रोङै गोहोम खोख्लैदों। तेन्दुलकार बिथाङा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फोरमायो। दिनैनि बे महामारिनि बेरेखा बयबो जयै गसंथिनो नांगोन होननानै बुंथिदों गेलेगिरि बिथाङा। वेबसाइटआव अनसुंथाइ होनायनि फारियाव सचिन तेन्दुलकारानो बिथांनि मुङा जौसिनाव दं। 35 कौटि रांनि थांखि थि खालामनो लानाय बे मिशनआ शुक्रबारखालि 17 कौटिनि बारा रां मोननो हायो। बे मिशननि सिङाव बृहस्पतिबारखालि 3900 कन्ट्रेक्टर अर्डार होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो दासिमबो बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम। उननि समाव जाहाथे बेबायदिनो मोजां रादाब मोननो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।